दिनै नोंथांमोननो बे भिडिअ'जों फोरमायगोन नोंथांनि गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड बा नोंथांनि सोरबा लोगोआ वाट्सएपआव अनलाइन फैयोब्ला आरो वाट्सएपनिफ्राय अफलाइन जायोब्ला नोंथाङा माबोरैहाय नटिफिकेसन सहैनायनि गेजेरजों माबोरैहाय अनलाइन अफलाइन थानाय टाइमखौ मोनथिनानै मोनो बेखौ आं नोंथांमोननो बे भिडिअ'नि गेजेरजों फोरमायगोन जाहाथे नोंथांमोना भिडिअ'खौ स्किप खालामालासिनो जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायदो। खुलुमबाय लोगोफोर, आं देबलाव नोंथांमोना नायगासिनो दङ बड' टेक आर'नाइ। अब्ला टुडे लोगोफोर टाइमखौ ओरैनो थाङालासिनो भिडिअ'खौ जागायजेननोसै। लोगोफोर नोंथांमोना बेनि थाखाय गिबियावनो मोनसे एप्लिकेसन डाउनलड खालामनांगोन। बे एप्लिकेसननि मुङानो जाबाय नेटवा। बे मबाइलनि स्क्रिनाव नुखादों जानांगौ नोंथांमोना बे एप्लिकेसनखौ नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानांगोन। लोगोफोर नोंथांमोना बे एप्लिकेसनखौ प्ले स्ट'राव मोननाय नङा। बे एप्लिकेसन नोंथांमोना वेबसाइटनिफ्राय डाउनलड खालामनानै लानांगोन। लोगोफोर आं बे एप्लिकेसनखौ भिडिअ'नि डिसक्रिपसनाव होगोन। नोंथांमोना बे एप्लिकेसननि लिंकआव क्लिक खालामनानै बे एप्लिकेसनखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन। लोगोफोर बे एप्लिकेसन नोंथांमोना डाउनलड खालामखांनायनि उनाव बे एप्लिकेसनखौ अपेन खालामनांगोन। अपेन खालामनायनि उनावहाय नोंथांमोना बेवहाय जा पारमिसन बिदों बेखौ नोंथांमोना एलाउ खालामनानै होनांगोन। बेखौ नोंथांमोना एग्रि खालामनायनि उनावहाय बे वेबसाइटआव क्लिक खालामनानै होदो। बेनि उनावहाय नोंथांमोना अकेआव क्लिक खालामनानै होदो। अकेआव क्लिक खालामनानै दसे सम लडिं जागोन। लडिं जाखांनायनि उनावहाय नोंथांमोना नुनो मोनगोन आगदाथिंजाय बे गोजौआव कर्नाराव बेवहाय प्लास अपसन नुगोन। बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामनानै होदो। बेनि उनाव सेकेन्ड अपसन वाट्सएपआव नोंथांमोना क्लिक खालामनानै होदो। बेनि उनाव अकेआव क्लिक खालामनानै बेवहाय नोंथाङा जाय बा नोंथांनि गार्लफ्रेन्ड बा बयफ्रेन्ड बा नोंथांनि सोरबा लोगो जाखौ मोन्थिनो लुबैदों जानिफ्राय नटिफिकेसन मोन्थिनो मोननो लुबैदों बेनि नाम्बारखौ बेवहाय टाइप खालामनांगोन। टाइप खालामनायनि आवगाय नोंथांमोना बेवहाय कान्ट्रि क'डखौ बेवहाय होग्रोनांगोन। होनायनि उनावहाय नाम्बारखौ टाइपिं खालामनानै होनांगोन। बेनि उनाव अकेआव क्लिक खालामनानै होदो। अकेआव क्लिक खालामनायनि उनावहाय आरोबाव मोनसे खामानि दंबावो। बेनो जाबाय बे सेकेन्ड नाम्बाराव बेवहाय नोंथाङा बिथांनि नामखौ बेवहाय इन्टार खालामनानै होनांगोन। जायबा नोंथांनि गार्लफ्रेन्ड नाम बा नोंथांनि बयफ्रेन्ड नाम बेखौ बा नोंथांनि लोगोनि नाम बेखौ बेवहाय इन्टार खालामनानै होनांगोन। बेनि उनावहाय अकेआव क्लिक खालामनानै होदो। दसे सम वेट खालामनांगोन। वेट खालामखांनायनि उनावहाय नोंथांमोना बेवहाय बेयो जागोन। बेनि उनावहाय नोंथांमोना बे अकेआव क्लिक खालामनानै होदो। अकेआव क्लिक खालामनायनि उनावहाय बेवहाय अकेबाव आरो अके बेनि उनावहाय बेखौ नोंथांमोना अन खालामनानै होनांगोन। अब्ला नोंथांमोना नोंथांनि गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड बा नोंथांनि सोरबा लोगोआ वाट्सएपआव जेब्ला अनलाइन फैगोन आरो जेब्ला अफलाइन जागोन अब्ला नोंथांमोना बेनि नटिफिकेसनखौ मोननो हागोन। साप'ज आं नोंथांमोननो फर एग्जाम्पल देखायनो सानदों। आंनि गुबुन मोनसे मबाइलजों बेवहाय अनलाइन थानानै देखायगोन। अब्ला नोंथांमोना बे आंनि मबाइलनि स्क्रिनाव नटिफिकेसन नुनो मोनगोन। साप'ज आं जेब्ला अनलाइन थागोन अब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन। बे गोजौआवहाय मबाइलनि स्क्रिनाव बेवहाय नोंथांमोना नुनो मोनगोन। लोगोफोर आं वाट्सएपखौ अपेन खालामनि। जेब्ला आं वाट्सएपखौ अपेन खालामो आरो डाटाखौ अन खालामनानै वाट्सएपखौ जेब्ला अपेन खालामगोन आरो अनलाइन जागोन अब्ला नोंथांमोना बेवहाय नटिफिकेसनखौ नुनो मोनगोन। लोगोफोर आं वाट्सएपखौ अपेन खालामबाय। अपेन खालामनानै जेब्ला आं अनलाइन जागोन आरो आं डाटा कानेक्ट जागोन अब्ला नोंथांमोना बेवहाय मबाइल डिसप्लेआव नुनो मोनगोन आं अनलाइन थानायखौ। दसे सम वेट खालामदो। लोगोफोर नोंथांमोना आंनि अनलाइन थानायखौ नुनो मोनदों। नैया बेनो नटिफिकेसन सफैबाय। आरो जेब्ला अफलाइन जागोन अब्ला नोंथांमोना बेवहायबो नटिफिकेसन नुनो मोनगोन। बेवहाय नोंथांमोना नटिफिकेसन नुखागोन। नै आंनि मबाइलनि स्क्रिनाव नटिफिकेसना सफैखाबाय। बेवहाय नोंथांमोना नुनो मोनगोन। बेबायदिनो नोंथांमोना नोंथांनि गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड बा नोंथांनि लोगोफोरखौ जेब्ला अनलाइन थायो बेनि नटिफिकेसनखौ नोंथांनि मबाइलाव मोननो हागोन। एबा अनलि नोंथाङा बेवहाय नाम आरो मबाइल नाम्बारखौ बेवहाय इन्टार खालामनानैल' होनांगोन। लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मोनथिबाय जानांगौ माबोरैहाय नोंथांमोना नोंथांनि गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डनि अनलाइन थानाय टाइमखौ मोनथिनानै मोनो। बेबायदिनो नोंथांमोना चेक खालामनो हागोन। लोगोफोर नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक खालाम, शेयार खालाम आरो लोगोसे माबाफोर सोंलु दङबा गाहायनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै सोंहर आरो खाथियाव थानाय गोजा गाबनि साबस्क्राइब बाटनाव थुनानै हो आरो लोगोसे खाथिनि बेल आइकनखौ थुनानै हो जाहाथे आं लेटेस्ट भिडिअ आपल'ड होनायखौ नोंथांमोना मोननो हायो। लोगोफोर दिनैनि थाखाय बेखिनियानो। नोंथांनि साना मोजाङै मोजां बारलांथों। जय बर' हारिनि जय।